बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा 5थि स्नि बैसागु फोरबो फालिदों। बाक्सा जिल्लानि मेदाकाटआव थानाय मेदाकाट गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 5थि स्नि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि खुंदों। बेजों लोगोसेनो मेदाकाट हालाम दुलाराय बर' हारिमु आफादा खुंगा 4थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै फुंबिलि समाव मुसलपुर जिल्ला UPPL दोलोनि आफादगिरि बि खैरोम दैरोमा गाहाय दरखं बेखेवनानै होयो। बेनि उनाव गौथुमनि फिरफिला बिरहोनाय, रंजालि बैसागु फोरबोनि फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय, गोजोननि मुङै फारौ बिरहोनाय आरो दंफां फुलि गायनाय, सायनासालि बेखेवनायजों लोगोसे जौसां बेखेवनाय हाबाफारिफोरा जानानै थाङो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बायदि रोखोमनि गेलेनाय बादायलायनायबो खुंफुंनाय जादों। जेरै बिखुङाव बाना खारनाय, जग गसं गेलेनाय, थिंख्लि बुख्रुबनाय, मिउजिकेल चेयार, हांसो हमनाय बादायलायनाय बायदि गेलेनाय बादायलायनायखौ खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि हारिमु बादायलायनाय आयदायाव बैसागु हानजा मोसानाय बादायलायनाय, हारसिङै बैसागु मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय, बैसागु खुंग्रि मोसानाय बादायलायनाय आयदाखौ लाफानाय जादों। हारिमु बिलिफां आयदायाव गुलजार, आजिज, रतन, मेहेर, खमराज ब्रह्म, अनसुमा बसुमतारी, लबिता बर', लैथोमा बसुमतारी, कामेश्वर बर', सायारानी ब्रह्म मुसाहारि, सानिया ब्रह्म, रन्जिला बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेथाइ रोजाबगिरिफोरा बे हाबाफारियाव मेथाइ रोजाबफैगोन होननानै फोरमायदों खुंफुं आफादनिफ्राय। 5थि स्नि बैसागो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसेयैनो जोंनि मेदाकाट हालाम बर' हारिमु आफादनि बे 4थि खुंगासिनो बैसागुआवनो लोब्बा लाखिनानै जोंनि मेदाकाटआव माने सानसेनि हाबाफारि लानानै दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा स्नि बैसागु खुंफैदों। बेवहाय जोंहा गिबि हाबाफारि लेखायै दंमोन जोंहा गिबि दरखं बेखेवनाय, बा लोगोसेयैनो जोंनि मोनफ्रोमबो हारिमु आयदायावनो बेखेवनाय जों हाबाफारि लादों। बेवहाय जोंहा साफ्रोमबो आलासियानो नुजाथिफैदों। लोगोसे जोंहा फुंनिफ्रायनो गेलेनाय जेरै खारनाय, हांसो हमनाय, मोसानाय, मेथाइ खननाय बायदिसिना सोलिगासिनो दङ। जोङो गेलेनाय बादायलायनाय सोलिगासिनो दङ। लोगोसेयैनो बे गेलेनायनि आयदाजोंनो जोंहा मेथाइ खननाय, मोसानाय बादायलायनाय सोलिगासिनो दङ। जोंहा बे जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिनो मोनफ्रोमबो हालामनिफ्रायनो बेवहाय मोसानाय आरो मेथाइ खननाय बाहागो लाफैदों। जोंहा दा नै गासैबो खेला दुला बायदिसिनाया जोबनानै थांबाय। दा जोङो मेथाइ खननाय आरो मोसानाय बादायलायगासिनो दङ। जोंहा उननि समावबो जोङो बेलासि समाव जोङो बान्था राननाय हाबाफारि लादों। बे बान्था राननाय हाबाफारिनि उनावबो जोंहा देंखो मोनाबिलि लादों। बे देंखो मोनाबिलियाव जोंनि बे बाक्सा जिल्लानिनो गोबां खनगिरि महरगिरि बिथांमोना रंजाफैगोन। जोङो बिथांमोनखौबो हांख्रायदों। बेखौ खुंनायनि गुबै थांखियानो जादों जोंहा बर' हारिया माने गोदोनिफ्रायनो जोङो माने मोनसे कालसार हिसाबै जोङो थांना थानो गोनां जायोबा जोङो हारिमु नांगौ। दा बेजोंनो जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिनोबा जोंनो माने हारिमु नांगौ। बे हारिमुजोंनो जोंनि गाननाय जोमनाय, गेलेनाय, जानाय लोंनाय बायदिसिनाजोंनो जोङो बे जोंनि हारिमुखौ जों फोथांना लाखिनो हायो। बेखायनो जोङो बे हारिमुजों लोब्बा लाखिना दिनै स्नि बैसागो फालिथायखौ जोङो खुंफुंनो लादों। बेहाय जोङो केसेटजों मेथाइ खननाय बा केसेटजों मोसानायखौ जोङो होनाय जायाखै। जोङो जोंनिनो बर' हारिनिनो दामजु माने खाम, सिफुं, सेरजा बायदिसिनाखौनो लानानै जोङो बादायलायनाय आयदायाव जोङो सोनाय जादों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव
PGDCA, DCA, CCA, JavaScript, Web Designing, CC Programming, Illustrator, Stenography with Typing बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS Flying Root इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS Flying Root इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS Flying Root इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।